प्रमोद बर' जिंदाबाद लरेन्स इस्लारि जिंदाबाद 12 नं सालाकाटि बियाबाव बीजेपी दलनि खहा सालाकाटि मण्डल बीजेपीनि गोख्रों मावथिफोरा इउपिपि दलाव जयनिं जाफैबाय 12 नं सालाकाटि बियाबनि इउपिपि दलनि बिजाथि लरेन्स इस्लारिखौ फैगौ पिटिसि बिसायख'थियाव देरहाहोनो थाखाय बीजेपी सालाकाटि मण्डल बीजेपी दलनि गोख्रों मावथिफोरा इउपिपिआव जयनिं जाफैदों बीजेपी नागारनानै इउपिपिआव जयनिं जाफैनाय गासै सोद्रोमाफोरखौ बिजाथि लरेन्स इस्लारिजों लोगोसे दलनि दैदेनगिरिफ्रा बरायनानै लायो देग्लाय जोङो 2025 आव जिथुनाखि बिटिसि इलेक्सन जानो फैगासिनो दं जोङो नंगौ हय थिग जोङो बिजेपिआव सासे गोख्रों दैदेनगिरि हिसाबै जोङो माबादोंमोन दा जिथुनाखि जोंनि फसायनाय केन्डिडेट दजेन सार बिथाङा दिनैनि दिनाव माबा मोनसे गोजौनि षड़यन्त्रआव टिकेटखौ मोननो हायासै जों बिनि थाखायनो खुद्रिनानै जोङो जानहलाव इउपिपिएल आरो बिपिएफ लकेल पार्टी मोननै दङ दा 17 बोसोर मावलांखांनाय जोङो बिसिनि भुलखौ बहुद नुबाय दा जोङो 2.5 बोसोराव जेबो भुल नुवाखै जों दा बिनि थाखायनो बे पार्टीयाव दिनै जगदान जानो थाखाय जों जयनिं जाफैग्रोबाय बिनि उनावहाय जोङो जोंनि जथनाखि लोगो दिगि भटार्स गामि ओनसोलाव दङ जों बेफोरखौ लाबोजोबनायनि मोनसे आइडियोल'जि प्लान पजिशन जोङो दसे उनाव बानायगोन दा दानि ससियेल मिडिया मुगायाव नैबे राइजिं बुब्लि आरो मा चेनेलमोनलाय बड'लेण्ड बुब्लि बिथांमोनहा दि दानि जोंनि नैबे गुड मर्निंआव स्पिच लाखिनायखौ बिथांमोनहा प्रसार खालामबाय जाहाथे जोंनि बे फंनैसो बिबुंथि लानायजों बिजेपिआव जेसेबांनाखि जोंनि एसटि मानसि दङ डाइरेक्टलि आं एसटिखौ होनबाय बिथांमोना जाहाथे फैनांगौ लोगो हमलायनांगौ रायज्लायनांगौ जोङो देग्लाय इउपिपिएलखौनो गोख्रों पार्टी हिसाबै सेलेक्ट खालामदों दा जों मोनथिखाबाय आरो हमदांनो हाबाय अलरेडि सरकारा दानाय बादि नुहुरखाबाय जोङो दा जोङो बुंनो थाङोब्ला इएमटिएमखौबो जोङो दानो हाखासिगोन आरो दाबाबो हाखायो बिपिएफआ दिनै सालाकाटियाव सिङाव थाइजौ गेसाव बायदि रुंगुलांनाय पार्टीसो जों बेनि थाखायनो बहुद बार खावलायदोंबाबो जगाजग खालामदोंबाबो कयेकजन केन्डिडेटनि बाहेराय नेता दङ बे नेतानि साबजाथावै आखलनि थाखायनो जोङो बिपिएफ पार्टीखौ मोजां मोनासै बेनि थाखायनो जोङो इउपिपिएल देग्लाय जोंनि केन्डिडेट मानगोनां एमएलए खाबो बिथाङा आरो बिथांना बहुद भटार्स दङ जों बेखौ नोजोर बोनानै जानला मानला फांफुं पार्टीयाव थाङालासिनो नांगौ पार्टीखौ जों दिनै होसोबोबाय दिनै जयनिं जाबाय सम लानानै उनावहाय जोङो बेफोरबायदि ससियेल मिडियायाव बुंबावगोन दिनै बेनो माने जाथ'बाय साबेसे जगदान जादों दिनै जोङो जास्ट होननांगोन 10 जन जों दा जोंनि टारगेटआव जोङो 10 जनजों खमैब्लाबो 1000 जन मानसि लाबोनो नागिरदों बे 1000 जनखौ जोंहा अलरेडि सिङाव जोंजों डिसकास जाजोबखाबाय दा जोङो स्ट्रेटेजिखौ दायो बानायगोन दा आंनि फंनैसो बिबुं लाखिनाया सालाकाटि समस्थियाव जिहेतु इउपिपिएल दोलोआ खाथां नामा देरहागोना सालाकाटिल' नङा अल बिटिआरआवनो इउपिपिएलआ देग्लाय खाथां सरकारा खाथां